हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि ब्लग चेनेलावहाय बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे टपिकनि सायाव आपडेट्स लानानै फैलायबाय। दा बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा भाइरेल जानानै माबायावहाय सासे कन्टेस्टा बर' ना मा होनोमोन, बिथाङाहाय रायजोफोरजों गामिनि रायजोफोरजों मिटिं खालामजाबाय। मिटिं खालामनानै बिथाङा मैया आं भिडिअखौ लाबोखादोंमोन। दा नोंथांमोना बेखौ थांनानै नायबानो मिन्थिखागोन। दा बेखौ हमबाय आरो गोबां दंबावो नङा होमबा लोगोफोर। हिन्जावफोरखौल' मानो हमदों नङा होमबा लोगोफोर, हौवाफोरबो दं गोबांनो, हौवाफोरखौबोथ' हमनांगौ। दा बिथांमोननि सायाव दा बर'नि फावखुंगुर जन कार्जि बिथाङाहाय माखासे खोथा बुंदों आरोखि। दा बिथांखौ हमनायजों लोगोसे जोंहा गोबां दंबावो हमनांगौब्ला, जोङो समाजखौ फोसाबनांगौब्ला। दा बिनि सायाव बिथां फावखुंगुर जन कार्जि बिथाङाहाय मा बिबुंथि होदों, मा खेंफोरथि होलांखो, मा बाथ्रा बुंखो, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन आरोखि। दा आङो भिडिअनि क्लिप्सखौहाय नोंथांमोननि गेजेराव देखायना होनोसै आरोखि। दा नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि भिडिअखौहाय। दहाय जे मोनसे घटना जालांबाय, जिहेतु जोंना कनजिता बर'नि माबायाव। थारमाने दा खोथाया जाहैबाय, दा बेखौनो बुंनो सानदों, जाय आरो आंनाथ' बहुत लिस्ट हरनानै दंबावो नालाय। दा बे लिस्ट जाय मानसिफोरखौ हरदों, जेसेबां जोंनि भिउवार्सफ्रा आंनो जे आदा बे माबाखौ लाबोबाव, भिडिअ लाबोबाव, बिसिनि माबाखौ केरेक्टारखौ जों नायनो बाबाय, बिसिनि रिल्स बानायनायखौ जों नायनो बाबाय होननानै बारे बारे बुंहरगासिनो। दा खिन्थु जेसेबां लिस्ट फैदों, थारमाने आं नामखौ लाथ'ला। दा मेसेन्जारावबो रिकुवेस्ट खालामहरदों, आदा दा लाबोसै, भिडिअ दा खालामसै, थारमाने जों दिनैनिफ्राय बेबायदि भिडिअ खालामला, बेबायदि रिल्स लाबोला। थारमाने बे खोथाखौ बुंदों आरो बिसोर। स' जुदि बुजिबायबा थ' बहुत मोजांनि खोथा। आरो नेक्स्टआवथ' भिडिअ नुबावोबा उफाय गैया, आरो आं मोनसे माबा खालामबावनांगोन, भिडिअ लाबोबावनांगोन। आरो जेसेबां आं भिडिअ लाबोगोन, एसेबां नोंसिनि फेमिलिनि थाखायनो प्रब्लेम जागोन। आरो मानो होनबा फेमिलिथ' नङा, नट अनलि फेमिलि, समाजनि थाखायबो बहुत लाजिथाव जागोन। नोंसोरनो पाब्लिकनि सिगाङाव नुजानो लाजिनाय फैगोन नोंसोरनो। बेखायनो आं बुंदों, जायखिया नोंसोर मेसेज हरबाय, रिकुवेस्ट खालामहरदों जे आदा दा लाबोसै होननानै। थ' दे, आंबो बुजिगोन दे, खिन्थु आंबो नेगोन। जुदि लाबोबावोबा नोंसोरनि थाखायनो बहुत गिदिर प्रब्लेम जागोन आरो बियो। दा दिनै जाबादि नोंसोरबो बुजिनो हाबाय, नोंसोर बुजिदो। आरो बुजियाखैबाथ' उफाय गैया, पाब्लिकफोरनि डिमान्डआथ' बेनोखासै, आदा लाबोबावदो होनना बुंगासिनोखा। दा नोंसोर जुदि बुजिनो हाबायबा थेंक इउ स' माच। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर, जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट्स भिडिअ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोननि गेजेरावहाय। दा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय, आरो बेजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थ' लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।